बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन बरायफिनबाय आरो नैबे बुब्लियाव जोंजों लोगोसे दङ रुंसारि चरण नार्जारिनि देरसिन फिसाजो धरित्रि नार्जारि बिथाङा दङ आरो बिथांनिफ्राय जोङो दिनैनि नैबे दुखुनांथाव बुब्लियाव जों मोनथिनो नागिरगोन। बायदेव खुलुमबाय। खुलुमबाय। नोंथाङा दिनैनि बे दुखुनांथाव बुब्लियाव मा बुंगोन? दा माने बुंनो हानाय बायदि गोसोआव जेबो फैथ'वाखै, जोंबो मोनसे शक मोनदों। जुदिअ अनेक दिननिफ्रायनो हस्पिटालाव दंमोन। आफाया माने फार्स्टआ मास मोनसेसो आथिं बायनानै हस्पिटालाव डाउनटाउनावनो फ्रेक्चार जानानै सार्जारि खालामनानै बाहाय हामबायमोन। ओमफ्राय गेजेराव जों न'आवबो लांबायमोन एसे मोजां मोननायखाय, खिन्थु न'आव लांनायनि सानसे साननै उनावनो आरो एसे कमप्लिकेटेड जाफिनदों आरोखि केसआ। उनाव बेहाय बङाइगावआव लांगोरबाय। बङाइगावआवथ' मेडिकेल फेसिलिटि गैया, क'क्राझारावबो जेबो मेडिकेल फेसिलिटि गैया। ओंखायनो जोङो आरो गुवाहाटियाव खारनानै लाबोनांफिनबाय। दा दिल्लीयाव लांनाय बायदि अबस्था गैयामोन, आथिं बायनायखाय दैखांनो हानाय बायदि अबस्थाबो गैयामोन। दा गुवाहाटियाव मेडिकेल कलेजाव लांगोरबाय, खिन्थु बावबो सप्ता खनसे थानानै माने खुब बेसि इमप्रुभ जायैखाय ओमफ्राय रिलिज होबाय। गुवाहाटियावनो सानसे न'आव लांफिनबाय आरो अखानायैनो आरो नङाबा माबायाव डाउनटाउनाव आइसिइउआव लांफिननांदों आरोखि जोङो। दा बे आइसिइउआवनो दंमोन अनेक दिन। आच्छा, दिनैनि बे बुब्लियाव नोंथाङा बेबायदि बुंगोन नामा नोंथांनि जिथु बिफा मानगोनां चरण नार्जारि बिथाङा नोंथांनि जिउआव मा थुलुंगा होदोंमोन? आंथ' उन्दैनिफ्रायनो आफाखौ नुबोदों माबायदि माने पाब्लिक लाइफआव बेसेबां कन्ट्रिबिउसन दङमोन। आं उन्दैनिफ्रायनो नुबोदों आफाखौ। गेजेर गेजेर जोङो आफाजोंबो थांफायोमोन अनेक जायगायावनो, बिदि केम्पेनिंनि टाइमाव, मिटिंनि टाइमाव। आंनि एक्सप'जाराबो बे आफाजों गिदिंफानाय समावनो एफा एनै जादोंमोन। ओमफ्राय बिथांखौ नुनानै आंनि गोसोआवबो अनेक बिदिनो पाब्लिक वार्कनि फारसे मोनसे खामानि मावनो साननाय गोसोआव फैदोंमोन आरोखि। दा आंनि फरायनाय मानाय, आं दा जे माबायाव गाखोनानै दङ, बेफोर गासैबो आंनि आफानि थुलुंगानि थाखायनो जादों। आरो आंबो बर' मिडियामाव फरायनानै फैनाय, बे रमान स्क्रिप्टनि आन्दलननि टाइमावबो नुबोदों मा धरननि आन्दलन जायामोन। आरो आङो फार्स्ट बर' मिडियाम फरायनाय, देबनागिरि स्क्रिप्टनिफ्राय फार्स्ट आं फरायनानै ओंखारनाय। बे हिसाबै आं सानो जे आफानि आन्दलननि बा पलिटिकेल लाइफनि अनेक इनफ्लुयेन्स दङ आंनि जिबनाव। साबायखर जासिबाय बिथां धरित्रि नार्जारि बिथांखौ दिनैनि नैबे दुखुनांथाव बुब्लियाव बिथाङा बिथांनि गोसोनि साननायखौ